खुलुमबाय फरायसाफोर, दिनै जों नोंसोरनि इंराजि आयदानि लेसन 3 फरा 3खौ फरायगोन। बेवहाय मा होनाय दङ? ए ब्रेभ जेनेरेल माने सासे गिनो रोङि सानथ्रि गाहाय। दानिया फराखौ फरायनायनि सिगां नोंसोरो नैबे सावगारिखौ नायग्रोनानै लानायसाय। बेवहाय मा नुदों नोंसोरो? माखासे सुबुंफोर नुदों ना? बिसोरो गासिबो साफा साफा सानथ्रिफोर। ओमफ्राय बिसोरनि मादाव नै जायखौ जौसिन देरसिन गोहोगोरासिन नुदों बिथाङानो जाबाय बीर लाचित बरफुकन। बिथाङा सासे गिनो रोङि सानथ्रि गाहायमोन। 1677 मायथाइयाव सरायघाटआव जानाय दावहाखौ बिथाङानो दैदेनदोंमोन। दा जों बिथांनि बागै एसेखौनो मिथिनानै लाग्रोनि। फराखौ फरायखांब्ला जोङो बिथांनि बागै गुवारै मिथिसिननो हागोन। दा फरायाव माखासे सोदोबफोर दं जाय सोदोबफोरा नोंसोरनि थाखाय गोरा जानो हागौ। बैफोर सोदोबफोरखौ आङो सायख'नानै बै सोदोबनि ओंथिफोरखौ लिरनानै नैबेवहाय दिन्थिनाय जाबाय। दा बे सोदोबनि ओंथिफोरखौ आं नोंसोरनो मोनफा मोनफा बुजायनानै गालांनोसै, नोंसोरो गोसो होनानै खोनासंलांदो। दे बिदिब्ला गिबियावनो मा दं जोंना? ब्रेभ। ब्रेभ माने मा? गिनो रोङि, साहस गोरा। साहस गोरा गिनो रोङिखौ ब्रेभ होननानै बुङो। आरो जेनेरेल। जेनेरेल माने मा? सानथ्रि गाहाय। जोंना फरानि मुङा मामोन? ए ब्रेभ जेनेरेल ना? माने सासे गिनो रोङि सानथ्रि गाहाय। चक्रध्वज सिंहा। बिथांनि नामखौ नोंसोरो फरायाव मोनगोन। बिथाङा सोरमोन? आहम रायजोनि सासे राजामोन। बेटेलफिल्ड। बेटेलफिल्ड माने दावहाथिलि, जेराव दावहा नाङो। दावहाथिलिखौ बेटेलफिल्ड होननानै बुङो। किंडम। किंडम माने रायजो। एम्पेरियर। एम्पेरियर माने राजा एबा सम्राट। थ्रन। थ्रन माने राजमासि, राजा एबा रानि जग्रा मासि, जेराव माने राजा एबा रानिफोरा जनानै राज आफादखौ खुङो। अर्डार माने थिननाय। एपइन्टेड माने थिसननाय। स्वर्ड माने थुंग्रि। नेल्ड। नेल्ड माने हान्थु खेरायनाय। टार्बान। टार्बान माने खर'नि सोरगिदिं फाननानै लानाय गोलाव जि। नोंसोर नुदों जानांगौ बै पान्जाबिफोरा एबा गुजरातिनि हौवाफोराल' दै, बिसोरो मा? खर'नि सोरगिदिं मोनसे गोलाव जिखौ फाननानै लायो ना? बेखौ होनो टार्बान। दा गोदोबो माने मा? सानथ्रिफोरा गावसिनि खर'नि सोरगिदिं बै गोलाव जिखौ फाननानै लायोमोन। चेम्बार। चेम्बार माने राज आफाद। राजाया जेराव आफाद मेल मिथिं खुङो। सोदोबनि ओंथिफोरखौथ' होनाय जाबाय। दा नोंसोरो फराखौ गोरलैयैनो बुजिनो हासिगोन। दे बिदिब्ला जों दा फराखौ फरायनोसै। बेवहाय मा होदों? लेट्स रिड द स्ट'री ए ब्रेभ जेनेरेल। दे जों दानिया फराखौ फरायदिनि। फरानि मुङा मा? ए ब्रेभ जेनेरेल माने सासे गिनो रोङि सानथ्रि गाहाय। दानिया बेवहाय मा होदों नायनायसाय। In the days of King Chakradhaj Singha, the western part of his kingdom was under the Mughals. आं मा होनदोंमोन? चक्रध्वज सिंहा मुंनि सासे राजानि मुं मोनगोन होननानै बुंदोंमोन ना? बिथाङा सोरमोन? बिथाङा सासे आहम रायजोनि राजामोन ना? बिदिब्ला बेवहाय मा होनदों? जेब्ला चक्रध्वज सिंहाया राजामोन माने बिथाङा राजा जानाय समफोराव माने मा जादोंमोन? बिनि रायजो माने किंडम माने बिनि रायजोनि सोनाब ओनसोलनि माखासे बाहागोफोरा मा? मुगल्सफोरनि सिङाव थांदोंमोन, माने मुगल्सफोरजों सेनानै लाजादोंमोन। The king had to pay huge sum of money to the Mughal emperor. बै राजाया माने चक्रध्वज सिंहाया मा? मुगल एम्पेरियरनो, मुगलनि सम्राटनो गोबां रां हरनो गोनां जादोंमोन। He decided to fight the Mughals and recover the lost part of his kingdom. राजाया चक्रध्वज सिंहा राजाया मुगलफोरजों दावहा नांनो सानदोंमोन आरो गावनि गोमानानै थांनाय बा सेनानै लाजानाय रायजोफोरखौ गाव लाफिननो सानदोंमोन। The king needed a brave general to fight the Mughals. राजानो मुगलफोरजों दावहा नांनो थाखाय सासे गिनो रोङि सानथ्रि गाहायनि गोनांथि जानानै फैदोंमोन। He selected Lachit as the Borpukon or the general. बिथाङा लाचितखौ बरफुकन एबा सानथ्रि गाहाय हिसाबै सायख'नायसै। But before sending him to the battlefield, the king wanted to test him. नाथाय बिखौ दावहाथिलियाव थिनहरनायनि सिगां राजाया बिनि सायाव
आनजाद लानो सानदोंमोन। माने राजाया लाचितखौ आनजाद लानो सानदोंमोन। The king called Lachit to his chamber. राजाया लाचितखौ गावनि राजआफादाव लेंहरदोंमोन। Lachit knelt down before the king. राजाया लेंहरनायलाय लाचितआ राजआफादाव थांनानै हान्थु खेरायहैदोंमोन। At that moment, an attendant rushed into the royal chamber and took off Lachit's turban. बै समावनो सासे राजानि खामानि मावग्राया राजआफाद सिङाव खारबोदोंमोन आरो लाचितनि खर'आव खानाय जिखौ खेवनानै होदोंमोन। This was a great insult to Lachit. बे खामानिया लाचितनि थाखाय अपमान जादोंमोन। माने खर'नि जिखौ खेवनानै होजानानै लाचितआ अपमान मोनदोंमोन। गावनि मानखौ भंग जानाय बायदि मोनदोंमोन बियो। He became very angry with the attendant. लाचितआ खर'नि जिखौ खेवजानानै बै मानसिनि सायाव जोबोद रागा जोंदोंमोन। The man ran to the king's throne and stood behind it. ओमफ्राय बै मानसिया माने लाचितनि खर'नि जिखौ खेवनानै होग्रा मानसिया खारनानै राजानि सिंहासन माने राजा जिरायनाय मासि सेराव थांनानै गसंनानै थाहैदोंमन। Lachit ran towards him in great anger. लाचितआ बै मानसिनि फारसे रागाजों खारलांदोंमोन माने बिखौ रागाजों होसोलांदोंमोन। But the king stopped Lachit and told him that the attendant was only carrying out his order. नाथाय राजाया लाचितखौ माना खालायदोंमन। जेब्ला लाचितआ बै मानसिनि फारसे रागाजों होसोलांदोंमोन होमब्ला राजाया बेखौ माना खालायदोंमोन आरो बेखौ बुंदोंमोन जे बै मानसिया बिनि थिननायखौसो पालन खालामदोंमोन माने बिनि थिननाय लेखासो खामानिखौ मावदों। He also told Lachit that he wanted to test if Lachit was brave and had self-respect. बियो आरो लाचितखौ बुंबावदोंमोन जे बियो बिनि गोहो एबा साहस आरो गावारि मान दंना गैया बेखौसो आनजाद नायनो नागिरदोंमोन। बे मानसिया जे लाचितनि खर'नि जिखौ खेवनानै होदोंमोन बे खामानिखौ सोर थिनदोंमोन? राजायानो थिनदोंमोन ना? राजाया मानो थिनदोंमोन? लाचितहा गोहो दंना गैया बियो बेसेबां साहस गोरा आरो बेहा गावारि मान दंना गैया बेखौ नायनो बिनि सायाव आनजाद नायनोसो राजाया बे खामानिखौ थिनदोंमोन। आनजादखौ लाखांनानै राजाया मिथिनो हाबाय जे बियो सासे गोहो गोरा साहस गोरा आरो बेहा गावारि मान दं। मानोना जेब्ला बिनि खर'नि जिखौ खेवनानै होदोंमोन बियो लाचितआ गावनि मान सन्मानखौ गोमानानै थांनाय बायदि मोनजोबदोंमोन। ओमफ्राय रागाजों बियो बै मानसिखौ होसोलांदोंमोन ना? बेहा जुदि गावारि मानानो गैयामोन अब्ला बियो होसोलांनायबो नङामोन। माने होसोलांनो थाखायबो साहस नांगोन। बेहा माने साहस दं बेखायनो बियो माने होसोलांदोंमोन बै मानसिखौ ना? Then the king appointed Lachit as the बरफुकन. दा मा जाखो? राजायाथ' लाचितनि आनजाद लाखांनानै मिथिनो मोनखो जे बेयो सासे साहस गोरा गोहो गोरा गिनो रोङि आरो बेहा गावारि मान दं। बेनिखायनो बियो लाचितखौ बरफुकन एबा सान्थ्रि गाहाय हिसाबै थिसननायसै। He also presented Lachit with a beautiful sword. ओमफ्राय मा जाखोनो? राजाया लाचितनो गंसे समायना थुंग्रि बान्था महरै होनायसै। लेसन 3 फरा 3 एसेयावनो जोबबाय। बुजिखादों जानांगौ आं गोरलै गोरलै सोदोब बाहायखादों आरो माखासे सोदोबफोरनि आं ओंथि होखादों। बिदिब्ला नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै हो, लोगोफोरनो शेयार खालामनानै हो आरो जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड होयोब्ला नोंथांमोना थाबैनो नुनो हानाय बायदि। बिदिब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै। गोजोन्थों।